बे नोंथांमोननि बे ओनसोलाव गोबां गोग्लैसोनाय बे गोग्लैसोनाय जायगाखौ आं लिरना लाङोब्ला बे नोंथांमोननि दिनै बे पानबारि ओनसोलाव मानगोनां जोंनि BPFनि आफादगिरि हाग्रामा महिलिर सारखौ फोथायनानै 57 जन UPPL कर्मिया दिनै जोंजों जइन जादों आरो बे जइन जानायखौ नुनानै आं बे पानबारि ओनसोलाव UPPL हिसाबै गैलानो होननानै आं सानबाय दिनै आरो बिथांमोनाबो बुंदों कक्लाबारि बियाबाव नोंथां देरहासारनो साननायाव नोंथाङा मा फोथायनाय दं? आं 100% फोथायनाय दं जे आं बेफोरबायसानो लोब लोब रायजोनि मददखौ मोनबोबाय दं आरो जयनिंखौ आं दैलि खालामबोबाय दं बेखौ आं मोननानै कक्लाबारि समस्ति हिसाबै आं देरहागोनना 100% होननानै आं सानो मन्टु बर' बिथाङाबो गावनि देरहासारनायखौ रोखा होनना बुंबाय दं मा बुंगोन? मन्टु बर' हिसाबैथ' बिथाङा रायजोनो जिथुके खोथा जाबायसा खोथा होदोंमोन बे खोथा होनाय बायदियै बिथाङा जेबो मावनानै होनो हायाखै बे पानबारि ओनसोलखौ बिथाङा गोबां खोथा होदोंमोन बे दैमानि सायाव बे दालांखौ मावनानै होगोन होनदोंमोन बिथाङा बेखौबो बिथाङा मावनानै होनो हायाखै आरो नैबे पानबारि बाजाराव बेयाव बिथांमोननो बे मार्केट सेटखौ नांगौ बेफोरखौबो बिथाङा मावनानै होनो हायाखै आरो लामाफोरखौ बिथाङा मावनानै होनो हायाखै बेखायनो दिनै गोबां UPPL कर्मिफोरा गाज्रि मोननानै बिथांमोनखौ जोंजों BPFआव दिनै जइन जादों बे जइन जानायखौ जों मोननानै दिनै कक्लाबारि समस्ति हिसाबै आं देरहागोनना रोखा जाबाय अब्ला UPPL आ 0 नामा? UPPL हिसाबै 7,000 8,000खौ मोनगोन बेनि बादै बिथांमोना भट मोना